एडीसी चौमारियो बीजेपी हापंकप्लाई उमानी उलो आमचनी हामकराई उंगनाय हिनि खातुं लाइजाक आमतली गोलागाटी 36 नं बुट हापिं कामिनी खुंजी नुखुंनि खरक बाजी बुटार सिगांनि सीपीएम बदलनो याकारे बीजेपी बदलनि बाना रमफाइका एडीसी आमचायो बीजेपी हापां खाजाकमानि उलो आमचानि जोंजाल तंमाराव सुपुंनानि बागै चाइतंनाय हिनि साका आं आगि 25 बছर बामफ्रोम सरकाराव तंगनि आरनि सामुं तामुं सायरगै आंगर बीजेपी सरकाराव जयन रुफाइका बनो हामबाय रेखा ओम हाके जोगाजोग चाइथानि सरकार ओ बीजेपी सरकाराव तंनिनि जों बनो हामबाय याफारो ताइ बबो प्लास जोंनो कक्राझार दै रोनाय लामा रोनाय बारवार स्कुल रोनाय नग रोनाय हुक रोनानै जोंनो कक्राझार बजरी फाइके आप मके 19 आमतली गोलागाटीनि 36 नम्बर बुथनि हापिं कामिओ जयनिं प्रोग्राम अ प्रोग्रामो सीपीएम याकारै 50 भोटार चिनी बीजेपी नि बानारो रमफाइका बरक तो तिनी जोंनो सामानि मतिके अ पाराओ जदि चिनी सरकार फाइकांका जोंनो तैरोदि कारेन्ट दी लामा रदी हिनी सावो आं बरकनो आसास रुओ जदि निसिनि हापां एडीसीओ फाइकाके बरकनो जों दै लामा अब बेबां सम्पूर्ण पूरनखै खायरनाय